खुलुमबाय बड'लेण्ड निउज स्टुडिय'फ्राव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै गुवाहाटी नोगोरमायाव गुफुर सादोर साग्लोबसारदों। थांनाय 24 रिंगानिफ्राय दुलाराय हादरसाजों लोगोसे गुवाहाटी नोगोरमायावबो अखा हानायजों गुसुनिफ्राय गुसुसिन जासिनदों। दिनै बेलासियाव फैनाय अखा आरो अन्थाइ सिरिनाया गुवाहाटी नोगोरमाखौ गुफुर सादोरजों खोबनाय बायदि जादों। जाहोनाव सरासनस्रा जिउ खुंनाया हेंथा सोमजिखांदों। गोजांनाया बारानिफ्राय बारा जादों। बयबो न' सिङाव थानानैनो गुसुखौ होखारनो नाजादों। नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नैबे सावगारिखौ। नोंथांमोना नायदो माबायदि बेलासियाव फैनाय अखा आरो अन्थाइया गुवाहाटी नोगोरमाखौ गुफुर साग्लोबसारदों आरो माबायदि जादों। नोंथांमोना नायदो नैबे भिडिअखौ। गुवाहाटी नोगोरमायाबो दिनै गोदान महर मोनदों। गुवाहाटी नोगोरमाया दिनै अन्थाइ सिरिनायजों गुफुर जाजोबदों। नायदो बे सावगारिखौ। जोंनि खौरांगिरिया फोरमायहरनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमायाव बेलासियाव फैनाय अखा आरो अन्थाइ सिरिनाया गुसुनिफ्राय गुसु खालामसिनदों आरो लामायाव थांलाय फैलाय खालामनाय मटर गारिखौबो जेंना खालामदों। नायदो जोंनि बे फोरमायथिखौ। बेबायदि अखा आरो अन्थाइ सिरिनाया नोगोरमायाव थांलाय फैलाय खालामनायखौ जेंना खालामदों। लामायाव थांलाय फैलाय खालामनाय गारि मटर सालायनाय बेलायाव गोबां हेंथा नुजाथिदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। भिडिअखौ जथायनानै हरदोंमोन जोंनि गुवाहाटी नोगोरमानि खौरांगिरि नेलसन दैमारिया। गोजोन्थों।